खामानिखौ फोजोबनानैसो जों बाथौनि सेराव जिरायो। मा समाव मा खामानि मावनांगौ जों मोनथिया नामा? बाथौ धोरोमानो जादों न'खराव खामानिफोर दं। खामानिखौ सानावसो मावनांगौ नामा? बाथौ धोरोमखौ सिबिनानै मोजाङै फै। बाथौ धोरोमा नोंसोरखौ जाहोगोन। दानि बिहामजोफोरा बिहाव बिखुनजोनि जेबो मान सनमानखौनो मिथिया। बेफोर आसारखान्थिखौ गनायनानै लानो नांगोनथ'। बर' माहारिया जेथिंबो दावगानो हायाखै। सानसे समाव आंहाबो बिहाव बिखुनजो दङमोन। आं बिसोरनि सायाव फंसेबो गोरा बाथ्रा बुंफेरामोन। बिहाव बिखुनजो साननानै सिबिनानै आं बिसोरखौ मानसि माहारिनिफ्राय बिदाय होदोंमोन। आं जानो गारनानैबाबो बिसोरनो जानो होदोंमोन, लोंनो होदोंमोन, गाननो जोमनो होदोंमोन। गैयामोन सानसे बेलासे जोंनि न'खराव दावराव दावसि, नांलाय खमलाय। बिहामजो नोंनि आइखौ सोबानो मा? आइखौ सोबानो? इंदिरा! इंदिरा! नों थांबाय आंनि सोलाबबाय। मा नांगौ? मा जादों नोंहा? नों मानो आइखौ सोबानो? नों सोबानो। दिनै जों बोराय बुरै जालाय लांबाय। गासैबो आं बोराय बुरैनि गोदान आखाइ सुनानै नाथाय नों बिहामजो जानानै आंनि बुरैखौ सोबाबाय। बेखौ नोङो सारानाय। जाबाय राजि बिफा। नों बांद्राय दावराव खालामनाङा। मानसिफोरा खोनायोब्ला बिहामजोखौ गाज्रि बुंगोन। साननानै ला राजि बिफा। बिहामजोआसो आंखौ सोबानो। गुबुन मानसियासो आंखौ सोबायाखै नङाना? नों बिहामजोखौ हाबोन खालामाखै। बियो सानाव सान बाथौ इंदिरा! नोंनिया गोरोन्थि जाबाय। बिहाव बिखुनजोनि सोलेराव आखाइ होनाय माने खोनासं इंदिरा, बियो आफानि सावनिफ्राय जेब्लाबो बारग'नो हाया। आइ आफानि खांनाय बानायावसो आं गेदेर गोलाव जादों। सोलोंथाइ मोनदों, साखरि मोनदों, नोंखौ बेसे मावनो मोनदों। आइ आफानि सायाव बिरखा गोसो लायोब्ला मानो थांनो? मानो थांनांगौ? नों जादों आंनि बिहामजो। नोंखौ जों बे न'खराव हाबा खालामनानै लानांगौ। नों थांनो हाया। नों थांनो हाया। दिनैनिफ्राय नोंसोर आंनि सायाव फंसेबो गोरा बाथ्रा बुंनो हानाय नङा। मा बिहामजो मोननांगोन? बिखुनजोनो खिथानोसै। फैनानै बे न'खराव फोजोबफैबाय। बेबायदिनो बे न'खराव बोरै थानो? नों बोरै आं
왕사바에 능이 그니 아니 능이 지금까지 누군 마치 그니 그니까지 미리 전에 오는지 소리야. 무슨 소리야? 막 다른. 안 다른 걸. 알라 같이 장난을 한다. 내놓고라. 비밀이 내를 해진다. 강나야 기대가 타는 와이드라 나타의 경기야 안겨야 하고 전화중이야 만약 미술도 하나님 오늘 가이지 않나? 아니 전부터 너희 놓고라. 오늘 소리도 가이 타야로와. 너 사골이야. 방을 흘라이. 그 단자를 찾아서. 정확하게 놓고라. 방에도 산다. 방 바보 잘라. 그러나 여기 사골이었었건. 오라서 내놓고라. 비밀이 나를 해진 거는 살아. 방은 사면의 살이다. 나타의 아야포도 이스라엘을 우문해놓고 아야포야 왕수만 가는 아그만 아야 그거 뭐니라 저 댓글에 저올라온다 그 난 노시만 함. 알겠어 아까이거 먹은 땅을 어느 집으로 가야 오라마는 라우디 붙이러 요즘 당신은 니들 가는 Berani mau latat. 아이고 Boleh apa namanya sih? Para berani nggak? 내가 무슨 나 Para berani nggak? Para berani nggak? Nanti ya. 누가 부르고 Dia kalau anak itu belek beredar kamu malah. 하나님 같은 분이니까 그만 누구니 기대는 내가 그런 게 나온 거야 사골이 나온 거야 아마 사람이 누가 알아보기는 뭐 살았다고 보겠네 아파 안 걸린 거지 넌 정착한 예비 산다고 그러지 그는 내 이름과 봐도 안 가나와야 Jadi, dia di depan itu mulai nanti mau pindah ya. Di sini mana ya? Ini yang nih ini dia boleh nanti bilang, nih angkat kembali. Beda, beda. Ini dia boleh 사구리 몸에 만드는 아프다고니까 수만 내나게 타야 수만 배신도 하기만은 아파 향미지 좀 알고 계속 끝나죠 그러나 미술이라는 소리는 우리만의 있으나마
बे न'खरनि सम्पतिखौ बेबो समानै बाहागो लागौमोन नाथाय नोंहा खाफाला मोजां आफा Hola. 너무 친해. मागा बुंनो गुमै नोंथ' बे न'खरनि मानसि नङा बेनिखायनो मा थाबथानांगौ मानो थाला थालानो बुंनो हागौमोन गुमै मानोना मानसिया हाबा लायो न'खराव बिमा बिफाखौ जाहोना लोंहोना सुखु गोजोनै लाखिनो थाखाय नाथाय नों गुमैया माथो बिहाव बिखुनजोनि न'आवसो गोरजा महरै हाबना दंफैयो गुमै सुबुं समाजा नोंखौ गाज्रि मेगनजों नायदों गुमै नोंखौबो गाज्रि बुंदों बैनाय बे सोंथिनि फिननायखौ आं होनो हानाय नङा बेनि फिननायखौ नांगौब्ला नों नोंनि आबौनियाव सोंनांगोन आं बेखौनो बुंनो नागिरदों नोंसोरहाबोथ' गावनि होनाय गंसे न'खर दङ बेनिखायनो गावनि न'खरखौ बारना फैनानै बिहाव बिखुनजोनि न'आव हाबसोना थाफैनायखौ सुबुं समाजा गाज्रि बुंदों आइ आफानि न'खर ना आंनिबो न'खर नों हिनजाव माहारि नोंखौ गुबुनाव हाबा हरनायनि उनाव बे न'खरखौ नों नोंनि होनना बुंनो हाया अफिसाव थांनाय फैनाय समनि आंखाल बेबायदिनो होनानैसो जों आफानि न'खराव जिरायना फैदों गुबैनि न'निफ्राय अफिसावहाय बेसेबांथो गोजान 15 किल'मिटारल'सो जायो नोंसोरनिख्रुइ जुदि 25 किल'मिटारनि मानसिया अफिस खालामनो हायोब्ला नोंसोर मानो हाया जानो बिदिब्ला नों गाज्रि मोनदों आं गाज्रि मोनदों नोंसोरनाव बे न'खरनिफ्राय ओंखारलांनायखौ आं मोजां मोनो मानो थांनो गोनां जाखो बे न'खरा आंनि हेमन्त नोंहा बे न'खराव जेसेबां मोनथाय दं इन्दिरा फिसायाबो एसेबां मोनथाय दङ इन्दिरा आब'आ हिनजाव माहारि बेखौ गुबुनाव हाबा हरनायनि उनाव बे न'खराव जेबो मोनथाय थानो हाया खोनासं हेमन्त सरकारनि आयेनाव हाबा जानाय हिनजावसायाबो बिमा बिफानि सम्पतिखौ समानै बाहागो मोनो बे जादों गोदान मुगानि गोदान आयेन दा गोदोनि मुगा गैलिया हेमन्त गोदान जायोब्ला नोंसो बे न'खरनिफ्राय ओंखारलांनांगोन इन्दिराया आंनि थैनि फिसा बियो बे न'खरावनो थागोन नों आंनि थैनि फिसाब्लाबो नोंखौ आं खांनाय फिसा बायदिसो साननानै लायो बिदिनो नायगोन आफा समा आंखौ मा लामा दिन्थिनो हायो आफा जों जोंनि न'खराव थांनोसै मानोना नोंसा मादैयाबो बे न'खराव थानो गोसो गैलियानो गोनां जायोब्ला आं हेमन्तखौ होखारहरगोन थेवबो नोंसोरखौ आं लाखिगोन फिसा नोंसोर थांनो हाया फिसा नोंसोर थांनो हाया आफा बे न'खरनि सोरगिदिं हाग्रा बंग्रानि बेरफोर जेथिं नायो बिथिं हाग्रानि अनगायै जेबोखौनो नुजाया माथो बेफोरबायदि हाग्राजों नोंथाङा थांनाय नङा बोरैहाय थायो नै माथो खेरानि बिहामजो आलासि बायदि मानो गसंना थाबाय जायो न' थायाखै मानो सरला सरला बिहामजो फैदो आरो नोंनि फिसा राजिबाव फैबानो न' सिङाव हाबनानै मा खालामबाय थादों नों सरला राजि बिमा
जों बे न'खराव फैनो होनना फैयाखै दाबसे जायगायाव थांनो होनना फैदों उनाव गोसोआव गोग्लैबाय खोथियानो फैदों जेब्ला न'खराव खेबसे आगान होना ना फैनाय मा फैदों नोंनि राजि राजि नोंखौ लेखा फरायनायावदि बे न'खरनि न'थि आखौ बन्दक बै रांदारखौ आं दासिमबो सुख'जोबनो हायाखै बिथाङा दिनै फैगोन रांखौ लांगोन आरो रांखौ हरनो हायाब्ला बे न'थि आखौ सेना लानानै नोंखौ बेनिखायनो आं बुंदों राजि बिथाङा फैगोन जेब्ला मोजाङै रायज्लायनानै गालां जों बेफोरनि गेजेराव हाबनो फैयाखै मा खालामो मा लायो बे नोंसोरनि बाथ्रा फैनो फैयो गोबाव जाबाय बेयावनो एसेबां जौले गेजेरजों सानबा जानाय नङा गोजौ थौलेनि बाथ्रा फैया जोंनि आखायाव रां गैया आरो रां दङब्लाबो जों रांखौ हरनो हाया फैदो थाबैनो सयनिरा बेबायदि खैफोदनि गेजेराव आं आइ आफाखौ बोरै होनांगोन बिदिब्ला नों थांदो आं थांनोसै बिहामजो मानो इसेबां रागा जोंदों जों जादों राजिखौ खांनाय बानाय बिमा बिफा बियो जोंखौ गारनो हानाय नङा दिनैसिमबो जोङो बिनिफ्राय मोननो गोनांखौनो मोननाय जायाखै बेनि दायनिगिरिया जादों नों बेसेबां दुखुनि गेजेरजों गावखौ लेखा फरायहोदों उननि बेलायाव मोजां फिथाइ मोनजानो होननानै फिथाइ गेजेराव थाइजौ दंफांखौ गायदोंमोन नाथाय दिनै फिथाइया थाइबा आरो बे थाइजौ फिथाइनि सिङाव गोसोम बेसरा हाबनानै जों जानो गोनां फिथाइखौ जादों आंखौसो बुंबाय बे गोसोम गोसोम एम्फौआ आं नों बै थाइजौ फिथाइनि सिङाव थानाय नों गोसोम एम्फौ जों थांनोसै थाङाखै मानो नोंखौथ' आं थांनो राजि गोदो नों उन्दै समाव फरायनो आं नोंखौ खानानै बुंदोंमोन खानानै बुंदोंमोन बेफोर गाज्रिनि थाखाय नङामोन मोजाङै थागोन नों सोलोंथाइजोंनो नों इन्जिनियार साख्रि मोनबाय इन्जिनियार साख्रि मोननानै जोंनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ बावगारलांबाय बेयावनि न'खराव बिसोरनो हाबनानै थाहैबाय नोंसोरसो मोजाङै साननानै लायाखैबानो बेहाय सानो मोना जेबो बाथ्रा गैया फैदो थाबैनो
teman sana Oh, kita TV na.